एसे जोबहांबाय आरोना जोंनि नै खामानिया बारा एसे क्लियार जाबाय दहाय मावनो सानदोंमोन फुङावहाय नाथाय बानानै मावाखिसै आरो उन्दुनानैहाय मावनाय जायाखिसै ओमफ्राय सान्दुङाबो गोजौ गोसा दुंबायना बिराद गरम बोथोराबो बेवहाय बिराद गरम बोथोराबो बेवहाय ना मा होनो गरमखौ नाङा नंगौदा गरमसार औ नंगौ बिराद गरम ओंखायनो नै दा बेलासि जाबायना ओंखायनो मावबाय जों बेलासियावहाय दहाय जों दा बेलासियाव मावनानै फैनानै थादोंमोन जोंनिया दहाय फुङाव मावनो बानानै ओमफ्राय दा आराम जाबायना आराम दा खामानि मावखांनासै दुगैनायसै ओमफ्राय बेरायनायसै दसे सम ओमफ्राय नै बिदि हाग्राखौ सावबाय जोङो दा खामगासिनो नै गोथां हाग्रायाबो गोथांहां माखासे गोराना खामबाय गोथाङाथ' बिदि आस्थे खामलांगोन उनावहाय र' ओमफ्राय नै बे गोथाङाथ' खामखानाय नङा उनाव रानला संनोसै बिदिखौहाय माबा आंथ' बिदि बोनायाव बांद्राय इसिबां गैखाया बिदि खालारि बोनायावहाय जावनायाव हयला हयले दा बुंजारो नैबे बुंजोबखाबाय दा बे एखेया गाहरदो दे आंबो इथाखौ थाइसे गाहरनायनि र' हरनांगोन एसे गोजौ गाहरदो नै एसे गाहरनायनि आं खाथ्रा बे न'खौ मावदों नालाय बिनि खाथ्रा खुथ्रा खारो आरो ओमफ्राय नै दा बेखौ जावफिननोसै नै दे नैखौ बुद्रुनि र' आं गरम बोथोराबो गरम थांगोन अथ'बा गरम अन्थायाबो गरम बोथोरनि गरम बोथोरावहाय बिदि बांद्राय मावजालाबायो मावजानायालाय बोथोरा गरम ना गरमखायनो रावबो लंपेन्ट गाननो हाया एसे स्लिम जाहांबाय बुंल'खा जोङो बेजोंलाय गैखाला बेजों जाजोबखाबाय बे एसे एनै अरजास्लाबायनाया जावग्लियानो माबानाय जायो माला लाबोगोन बिबौखौहाय गाबोन बुधबार हाथाय गाबोन लाबोफानोसै मोसा बिबौखौ बायनानैहाय गाबोन बाजाराव थांनानै लाबोफानोसै दे बे आं नोंनाव बिराद मावहैयो हाजोबदो दे होनो लाजियोनो दे नै आंनिखौ लाबोजोबखाबाय गैखाला अरजास्लाबायनाया